बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन। दिनैनि रादाबखौ फरायदों आं रिंकु बसुमतारिया। दिनैनि गाहाय रादाबफोराव दं। दिनै 17थि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म सुबुंथिनि फायखि बान्था गथायबाय। 16 जानुवारिनिफ्राय हादरनाङै कर'ना भेक्सिन होगोन। चिराङाव निसा गोनां टेब्लेटजों लोगोसे सानै ड्राग्स फालांगिरि हमदों। गुवाहाटी नोगोरमायाव गलाब गाबनि बेसेन नाङै बास थिसननाय जाबाय। गुवाहाटी नोगोरमायाव गलाब गाबनि बेसेन नाङै बास सिबिथाय जागायबाय। बिधानसभा बिसायख'थियाव एजिपिआ मोन 40 बियाबाव बिजाथि फसंगोन। 20 जानुवारिनिफ्राय महाराष्ट्र खुंथाया फरायसालिफोरखौ फिन खुलिफिननायनि बिथांखि लादों। पाकिस्ताना गोबां बिबाङाव ब्लेकआउट स्वीप्स हादोर महरै गोहो गैयै। टिभिनि महरगिरि द्राष्टि धामी आरो सुहासी धामीमोननि सोमोन्दोखौ नों मिथियो ना? दानिया आबुं रादाब। जिस्निथि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म सुबुंथिनि फायखि 2020 बान्थाखौ दिनै गथायबाय। गुवाहाटी नोगोरमानि मास्क'वा प्रागज्यतिष ITA सेन्टाराव बानजायनाय मेहेरगोनां हाबाफारियाव दिनै प्रफेसार डक्टर रमेश चन्द्र भरदासनो 2020 मायथाइनि 17थि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म सुबुंथिनि फायखि बान्थाखौ गथायबाय। प्रफेसार डक्टर रमेश चन्द्र भरदासआ दिल्ली मुलुगसोलोंसालिनि संस्कृत बिफाननि HOD। बेजों लोगोसेनो बिथाङा भारतारि सानथौगिरिफोरनि सासे रोंग'सार सुबुं। मख'नो गोनांदि दुलाराय बर' फरायसा आफाद आरो UNB ट्रास्टनि बानजायनायाव खुंनाय हाबाफारिनि गेजेरजों प्रफेसार डक्टर रमेश चन्द्र भरदासनो 17थि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म सुबुंथिनि फायखि बान्थाखौ गथायनाय जायो। बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म सुबुंथिनि फायखि बान्था महरै बान्था मोनगिरि प्रफेसार रमेश चन्द्र भरदासनो नोगोद 1 लाख रांनि चेक, बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मोनसे मुसुखा, गांसे इन्दि सिनि कट, आर'नाइ आरो बिबारनि लुजों बरायनानै मान बावो UNB ट्रास्टनि मासिगिरि डक्टर सुबुं बसुमतारी, BDCनि गाहाय प्रमद बर' आरो गुबुन गुबुन बिबाननि बिबानगिरिमोना। बे हाबाफारियावनो गाहाय आलासि महरै बाहागो लायो नर्थ इस्ट लाइभ आरो निउ लाइभ खौरां बिजोंनि गाहाय सुजुगिरि बासिबुर हुसेनजों लोगोसे जर'खा आलासि महरै बाहागो लायो BDCनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ। बे बान्था राननाय हाबाफारियाव एबसु बर' थुनलाइ आफादनि दैदेनगिरिफोरजों लोगोसे बर' हारिनि गोजौ थाखोनि गोबांसा दैदेनगिरिमोना बाहागो लादों। मख'नो गोनांदि बर' हारिनि बिफा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मावनाय आरो बिथांनि सानस्रिखौ मुलुगाव अराय गेरेमसा खालामनो थाखाय UNB ट्रास्टनि जोहै थांनाय 2005 मायथाइनिफ्रायनो उपेन्द्रनाथ ब्रह्म सुबुंथिनि फायखि बान्थाखौ बोसोरफ्रोमबो गथायबोनाय जादों। गोलाव सम कर'ना भाइरासनि भेक्सिन नेनाया जोबनानै फैबाय। भारतनि नोगोरारिफोरनो गिख्रंथाव कर'ना भाइरासनि भेक्सिन होनो थियारि खालामदों भारतनि सावस्रि बिफाना। मागो फोरबोनि उनावनो एबा फैगौ 16 जानुवारि खालारनिफ्राय हादरनाङै कर'ना भाइरासनि भेक्सिन होनाय जासिगोन। मिरु सोरखारनि सावस्रि बिफाना समबारखालि बे बाथ्राखौ फोसावदों। बेनि बागै मिरु सोरखारनि बिथिंनिफ्राय फोरमायनाय बायदिब्ला सिगांथाराव थानानै कर'ना भाइरासनि हेंथायै दावहा नांग्रा दावहारुफोर, गुबुन गुबुन गोब्राब बेरामजों गाग्लोबजानाय बेरामिफोरखौ लानानै गिबि खोन्दोआव खमैबो 3 कौटि सुबुंनो कर'ना भेक्सिन थुनाय जागोन। बबेखानि मैया गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिनि दैदेननायाव खुंनाय जथुम्मानि उनावनो सावस्रि बिफाना बे बिथांखिखौ लादों। बे जथुम्मायाव मिरु सोरखारनि केबिनेटनि सेक्रेटारिजों लोगोसे मोनफ्रोमबो रायजोनि गाहायमोना बाहागो लादोंमोन। चिरां जिल्लानि भारत भुटान सिमनायाव थानाय रुनिकाटा थाना आवथायनि देवस्रियाव पुलिस बिफाना अपारेशन खालामनानै गोबांथार बिबांनि निसा गोनां टेब्लेटफोरजों लोगोसे सानै ड्राग्स फालांगिरि हमनो हायो। मिथिनो मोननाय बादिब्ला रुनिकाटा थानानि सिङाव थानाय दादगारि ओनसोलाव माखासे ड्राग्स फालांगिरिफोरा थाहैनायनि खौरां मोननायनि उनाव मैया मोनाबिलियाव चिरां पुलिसआ ओनसोलाव अपारेशन खालामो आरो बाइकजों फैनाय सानै सुबुंखौ लाखिना सिग्रोमनायाव निसा गोनां टेब्लेटफोरखौ हमनानै मोनो। निसा गोनां टेब्लेटफोरजों लोगोसे हमजानाय सानै ड्राग्स फालांगिरिखौ रबि दास 26 बोसोर आरो सोमखोर नार्जारि 28 बोसोर होननानै पुलिस बिफाना सिनायथि होदों। हमजानाय ड्राग्स फालांगिरिजों लोगोसे निसा गोनां थर 4632 स्मेस्म' प्रक्सिभ टेब्लेट, गोसोम गाबनि गांसे बेग, गंनै मबाइल फन, 2000 रां आरो AS19H7653 नम्बरनि गंसे यामाहा मटर साइकेलखौबो पुलिसआ बोखांनो हादों। BJP दैदेननाय आसाम सोरखारा गुवाहाटी नोगोरमायाव पिंक कालारनि एबा गलाब गाबनि बेसेन नाङै बास सिबिथाय जागायबाय। जर'खायै आइजो आरो
बैसोगोरा सुबुंफोरनि थाखाय गलाब गाबनि बास सिबिथायखौ जागायदों। भ्रमण सारथि बिथांखिनि सिङाव एएसटीसी बिफाना गलाब गाबनि बेसेन नाङै बास सिबिथायखौ होदों। आसामनि गिबि मन्थ्रि सर्बानन्द सन'वाल आरो हान्थामेला बिफाननि मन्थ्रि चन्द्रमोहन पाटवारीमोनहा सनिबारखालि फिरफिला जांख्रिनानै गं 25 गलाब गाबनि बेसेन नाङै बास सिबिथायखौ गुवाहाटी नोगोरमायाव जागायनानै होयो। मख'नो गोनांदि भ्रमण सारथि बिथांखिनि सिङाव बेखेवजानाय गलाब गाबनि बास सिबिथायनि गेजेरजों गासैबो आइजो आरो बैसोगोरा सुबुंफोरा गुवाहाटी नोगोरमायाव बेसेन नाङाजासे दावबायनो हागोन। बबेखानि गलाब गाबनि बास गारिखौ मोजाङैनो जोथोन लानो थाखाय गिबि मन्थ्रि सर्बानन्द सन'वालआ बास सिबिथाय फ्लेग अफ खालामनाय हाबाफारियाव उदाङै खावलायदों आरो बे सिबिथाया गोदान बोसोरनि समाव रायजो सोरखारनि मोनसे जौगाखांआरि हाबाफारिनि मोनसे बाहागो होननानै बुंदों। सोलिफु बोसोरावनो खुंजानो गोनां बिधान सभा बिसायख'थिनि थाखाय गोख्रों थियारि जादों आसाम गण परिषद सुंद'यै एजेपिआबो। 2021 मायथाइनि बिधान सभा बिसायख'थियाव एजेपि आरो बिजेपिआ जथायनै बिसायख'थियावबो गेलेगोन होननानै एजेपिनि दैदेनगिरिफोरा बुंदों। बेजों लोगोसेनो एजेपिनि आखायाव थानाय मोन 14 बियाबनि मोनसेबो मासिखौ एजेपिनो हगारनानै होआ आरो आथिखालनि एमएलए मोनानो फिन टिकेट मोनफिनगोन होननानै एजेपिआ थांखि लादों। मख'नो गोनांदि एजेपिनि आखायाव थानाय मोन 14 मासिनि अनगायैबो एजेपिआ गुबुन मोन 22 मासियाव बिजाथि फसंगोन होननानैबो एजेपिनि दैदेनगिरिफोरा दाबि खालामदों। नाथाय बिग ब्रादार बिजेपिआ एजेपिनि सायाव मा थांखि लायो आरो बेसेबां मासि हगारनानै होयो बेखौ समाजो खिन्थासिगोन। ओरैहाय रायजोआव गोदानै जोनोम मोननाय मोननै ओनसोलारि राजखान्थि हान्जा असम जातीय परिषद आरो रायजर दलआ फैबाय थानाय बिधान सभा बिसायख'थियाव एजेपिनि जेबो खहा खालामनो हाया होननानैबो दाबि खालामदों एजेपिनि दैदेनगिरिफोरा। महाराष्ट्र हायार इडुकेशननि मन्थ्रि उदय सामन्तआ गावसोरनि हादोरसाफोरनि फरायसालिमाफोरखौ थाबैनो खुलिफिननांगौनि थांखियै बे जानुवारि दाननिनो 20 जानुवारि खालि खुलिफिनगोन होननानै थांखि फोसावो। फोरमायनाय बायदिब्ला 50% थाखोआव क्लास लाहोनाय जागोन होननानै मिथिहोदों। बेजों लोगोसेनो सोलोंथायारि फसंथानखौ खुलिफिननायनि सायावनो सोलोंथाइ मन्थ्रिया फरायसालिफोरनि गोरायुं आरो जिल्लानि फोरोंगिरिफोरजों सावरायलायनायबो जादों। पाकिस्तानाव माखासे नोगोर आरो ओनसोलाव सनिबारनि हराव खोमसिया साग्लोबनायनि उनाव पावार ग्रिडआ फेलें जानायनि थाखाय हादोराव दावराव-दावसि जादोंमोन। बेनि थाखायनो पाकिस्ताननि माखासे नोगोरफोराव ब्लेक आउटनि खौरांखौ थाबैनो एबा लोगो-लोगोनो फोसावनायबो जादोंमोन। पाकिस्तानाव रबिबारनि मोनाबिलि समनिफ्रायनो मोब्लिब फोनांजाब राहाया खमायलांदोंमोन। मोनथिनाय बायदिब्ला कराची, लाहौर, इस्लामाबाद, रावालपिंडी आरो मुल्तान नोगोरफोरा ब्लेक आउटनि बाहागोआव गोग्लैदोंमोन। पाकिस्ताननि पावार मिनिस्टार आयुब खानआ ब्लेक आउटनि सायाव नोजोर बोनानै बुङो दि पावार ट्रेन्समिसन सिस्टेमआ गासैबो गोग्लैसोनायनि थाखायनो ब्लेक आउटआ जादों। बयजोंबो मिथिजानाय मुंदांखा टिभिनि महरगिरि दृष्टि धामी आरो सुहासी धामीमोननि सोमोन्दो आरो अनज्लायनाया जोबोर खाथिथार। दृष्टि धामीया ओरैबायदि टिभिनि महरगिरि जाय गावखौ सासे साबसिन हिन्दी टिभि इन्डास्ट्रिनि महरगिरि महरै गायसननो हाबाय। बिनि गासैबो मोजां मोनग्रा लोगोफोरा बिथांनि टिभिआव दिन्थिफुंनायखौ सांग्राङैनो उनसङो, जाय दिन्थिफुंनायफोराव बियो बाहागो लायो। नाथाय बैसोरनि गेजेरावनो माखासेफोरा मिथिया दि बिथाङा गुबुन टिभि महरगिरिफोरजोंबोदि सोमोन्दो दङ। नोंथाङा मिथियाबो जानो हागौ दृष्टि धामीनि बिबाजै महरगिरि सुहासी धामीया दृष्टि धामीनि बिदा जयशील धामीजों जुलि जानायखौ। दृष्टि धामीनि फिसायनि मुङा नीरज खेमका, जाय मुंदांखा फालांगिरि। दृष्टि धामीया गावनि फिसायजों लोगोसे गावनि नखरनि सोद्रोमाफोरखौबो लाफादोंमोन। थिग बिब्दियैनो दृष्टि धामी आरो सुहासी धामीमोननि सानैजों जयैनो महरगिरिनि गोख्रों हाबा मावनाया हिन्दी टेलिभिजन इन्डास्ट्रियाव मोजां आखुजों गुवारैनो बिहोमा होदों होननानै मिथिनाय जादों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।